गोबाव सम जाबायमोन खौरां बिजोङाव नुजायैया माखासे जाहोनबो थाबाय जायनि जाहोनाव खौरां बिजोङाव फैनानै बाथ्राफोरखौ बुंनायनिफ्राय आं एसे जानगाराव दङमोन। दिनै जेखि जाया खौरां बिजोंनि गासै खोनासंगिरिफोर खौरां बिजों आङो गाहाम हामलायनायखौ बावबाय। दा आङो दान्दिसे रादाब बुंफ्रुनो साननाय जादों बा बुंनो साननाय जादों। गुबैयैहाय जोंनि बर'फोरनि रैखाथि थामोन्थाखौ लानानै खामानि मावबोनायाव जोङो दिनै जाय स्टेजसिम सफैबाय बावहाय गोबां बर' सुबुंफोरनि खामानि मावबोनायनि बावहाय बिहोमा दंलाय लायो। जों बेखौ स्वीकार खालामलायनांगोन। सोरबा सासेनि दारै जाफुंसारदों बेफोरखौ जों बुंनाया थिग जानाय नङा। आरो बे नङाबो जोङो कालेक्टिभ रेसपन्सिबिलिटि आरो इनक्लुसिभलि जोङो बे लामाजों जोङो खामानि मावोबा जोंनि जाफुंनायखौ जोङो मिजिं लानो हागोन। दा ओंखायनो आं एसे नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे जोङो दिनैहाय बर' कसारि अनसायगाव आयेन खुंथायाव थानानैहाय सरकारजों लोगोआव थाफानानै जाय खामानिफोरखौ मावदों दिनैसिमबो सैथो बाथ्राखौ बुंनांगौबा बियो आद्रा जानानै दङ। आबुङै जों मावफुंनो हानाय जायाखै, नाजालायगासिनो दङ। दिनै बिटिसिनि बायजोआवबो जोङो बर' कसारि अनसायगाव आयेन खुंथायखौ मोनसे इन्ट्रिम काउन्सिल बावहाय सामलायनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। नाथाय बेयो गोजोनथाव नङा। जोङो रां मावजा मोननायफ्राबो जोंना जोबोद बाङाय होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। आरो गुबैयैहाय जोंनि नाजाबोनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजाबोनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजाबोनाय, NDP-नि मोनब्रै हान्जाजों जाय गोरोबथाखौ खालामदोंमोन, बिटिआर गोरोबथा थांनाय 2020 मायथाइ बावहाय जोङो जि गोरोबथाखौ खालामदोंमोन 23 जानुवारियाव, बे गोरोबथानि दारै दिनै बिटिसिनि बायजोआवहाय बा बिटिआरनि बायजोआव जोङो बर' कसारि अनसायगाव आयेन खुंथायखौ मोनदोंब्लाबो बिनि गामि फोसावनाया दाबो जाजोबाखै। सेथि खोन्दोनि गामि फोसावनाया जाबाय, बावहाय गासै गं 958 गामिखौ फोसावहोनो हानाय जाबाय। नैथि खोन्दोआव फोसावनो गोनाङा 166 गं गामि दङ, बे दाबो फोसावजायाखै। आरो फारसेथिंजाय राभा हासं जोंनि रायजो जानाय बर'फोर, गवालपारा जिल्ला आरो कामरुपआव थानाय जोंनि बर' सुबुंफोरनि जि हालोद बा जोंनि गामि फोसावहोनांगौनि जे सावरायनाय बेफोर आद्रा जानानै दङ। राभा अट'नमास काउन्सिलजों, राभा हासं अट'नमास काउन्सिलजोंबो रायज्लायनांगौ थाबाय। आरो लोगोसे सनितपुर बिस्वनाथनि माखासे ओनसोलफोर बा गामिफ्रा हाबाखै दाबो। माखासेखौ जोङो बिटिआरआव सोसननो हाबाय बा लांनो हाबाय। माखासे गोबां गामि दंबावो जाय गामिफ्रा इयुनावबो हाबखानाय नङा। बेफोर गामिफोरखौ जों बोरै लाबोनो हायो, सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि बेखौ जोङो रायज्लायगासिनो दङ। मिजिंथिदों जोङो फैगौ 2022 मायथाइनि आसाम एसेम्बलिनि बिसायख'थिनि सिगां माबा मोनसे सुस्रांनायाव जोङो सोरगोनो हागोन बा जोङो जेंना फोजोबनायनि फारसे आवगायनो हागोन, बेखौ जों मिजिं लादों। अब्लाबो जोङो बेखौ बुंग्रोनांगोन जे सोरखारनि खामानि मावनो जे सिगांनाय, जोङो थानानै बेखौ नुनो मोनबोदों जे सोरखारा जों लुबैनाय बायदि थाबै मावनो सानोबाबो, जों लुबैयोबाबो बेबायदि जोंनि लुबैनाय बायदि खारफानो हायाखै। दा बे जाहोनाव जोङो माखासे जि आवगायनांगौमोन बा जोङो मावफुंनो हानांगौमोन, बे दाबो जाजोबाखै। मिजिं लादों जोङो 2022 मायथाइनि जि मोनसे बिसायख'थि फैगौ, बेनि सिगां सुस्रांनाया आबुं जायोबा मोजां जायो। रायजो राजानो जोंहा रादाब होनाया जोंनि थाखाय गोजोनथावबो जाहैगोन। दा ओंखायनो जोङो सानदों आसाम सोरखारजों मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांजों आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि मानगोनां डक्टर अनस पेगु बिथांजों जों थाबैनो रायलायनायनि बाथ्रा दङ। आरो बे रायलायनाया जोङो थाबैनो जायोब्ला बेवहाय माबा मोनसे मोजां जोङो रिजाल्ट बा फिथाइ मोनगोनखौ जों मिजिंथिदों। दा बे हिसाबै जोङो खामानिफोरखौ खौसेथि बर' सुबुं आफाद, जोङो बर' कसारि अनसायगाव आयेन खुंथाय, जोङो आरो BLT बारग' BLT अनसाय आफाद बिटिसि बायजोनि आरो सारेना NDP जोङो बाथ्राफोरखौ रायलायबाय थादों।
नाजाबाय थादों नारसिननो सरकारखौ दा जाफुंनायखौ जों मिजिंथिदों जायखिया मिजिंथिदों सार मोनद' हारिया एसटि मोननो थांगासिनो दं बिनि थाखायनो समाजारि बिजों गोबां दावराव जागासिनो दं बिनि सायाव मा बुंनो ओरैनो बिनि सायाव गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बिबुंथि होबाय माने डिफारेन्स अफ अपिनियना फैयाखै नङा फैदों आरो गोबाङानो बेनि सायाव जि बाथ्राफोरखौ बुंबाय गोदान माबा मोनसे आंनिफ्राय बुंनांगौ आं साना आङो नैबेखौ बुंगोन आसाम गभर्नमेन्टआ दाख्लै मोनसे मिनिस्ट्रियेल मोनसे जे ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि मोनसे डक्टर मनज पेगुनि दैदेननायाव रिपर्ट आसाम एसेम्बलियाव जायखौ गथायनाय जादों बावहाय ओरैनो मोनसे गोदान केटेगरि सोरजिनायखौ नुदों आरो बे जाहैबाय ओरैनोथ' एसटि माने प्लेन्स आरो एसटि हिल्स आरो गोदान मोनसे लाबोनो नागिरदों एसटि भि दा गुबैयैहाय लिगेल साइडआव मा जागोन आं बेखौ रोखा बुंनो हाथ'नाय नङा लिगेल साइडआवहाय बेहा मा हार्डल्स दं गैया बेखौ आं बुंनो रोंनाय नङा नाथायबा आङो ओरैनो सानदों माने अल इन्डिया बेसिसाव नायोबा बे एसटि माने भि जायखौ होनो थांदों बा एसटिआथ' एसटि अल इन्डिया एसटि बे मोनसे माबाजोंनो खारो दा बेवहाय दा केटेगरि खालामनानै बोरैहाय माबा मोनसे खाबुफोरखौ होनो नागिरदों बेयो एसे साननो गोनां बाथ्रा आरोथ' जोंहाथ' थाखानाय एसटिफ्रा जायफ्रानाखि जोङो आसामाव एसटि हिसाबै दंखायो रिकगनाइज हिसाबै बा जोंनि एस्टाब्लिश हिसाबै दङ बे एसटिफोरनि जि मोनसे मोन्थायफोर मोननाय भारत संबिजिरनि दारैहाय बेखौ जोंथ' खहा जाजानो बायो बा जों गुबुना हाबनानै जोंजों बाहागो लाफानायखौ जों रावबो लुबैखाया दा बेखायनो जोंनो जि मोनसे मोन्थायखौ होदों बेयो खहा जानो नांनाय नङा बेखौ बयबो बुंदों आरो बेखौनो इनटेक लाखिनानै हानांगौ बेखौ सरकारखौ आंबो बुंनो लुबैगोन दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे गमामायैनो जोंनि जेबो खैफोद फैनो नाङा जेबो जोंखौ खहा खालामनाय बा जोबस्रांनायनि लामायाव जोंखौ लांनायनि माबा मोनसे सरकारा बेखौ होगोन जोंबो मिजिंथियाखै आरो होनायबो नङा जोंहा फोथायनाय दङ दा बे हिसाबैनो आंनि बुंनो लुबैनाया बे जेरावहाय जोंहा सिसिटुवा दङ आरो दुलाराय फरायसा आफाद थाबाय टिएमपिके थाबाय गासै बर'नि लोगोसे ट्राइबेल माहारिफोरनि गौथुमफोर दङ बे गौथुमफ्रा रायलायबाय थादों बिनि सायाव गोनां जायोब्लानो बिनि थाखाय राजा लामायाव ओंखारनायनिबो बाथ्राफोर दाख्लैबो जानाङि माखासे जाथाय जालांदों दुखुनांथावबो जादों जानायखौ जों लुबैयामोन बेबायदि नाथाय थासारियाबो बेखौ कमप्लिटबो खालामदों बायदि मानसिफ्रा माखासेया बिदि बुंनो नागिरदों बुंदों दा जायखि जाया जानाङियाबो जालाङो माने मोनसे सेन्टिमेन्टनिबो बाथ्रा थाबाय जोंनि मोन्थाय गोमागोननि मोनसे गिनायबो थाबाय ट्राइबेलफोरनि ओंखायनोथ' जन'गस्थिया जाय मोनसे माबाखौ लानानै सिगांदों गुबैयैहाय गिनाया जोंना बेनो बयनिबो गिनाया मरान मथकनि हारिखौ एसटि सोनायाव बावहाय हेंथा गैया होननानै माखासेया बुंदों आरो आदिबासि लोगोसे आहम हारिया एसटि मोननांगौबा जोंनि खैफोद फैगोनखौ बयबो बुंनो नागिरदों मानोना सुबुं अनजिमायावबो गोबां जाबाय बिथांमोनहा जोंथ' गासै ट्राइबेल लोगो नांनानै जोङो 45 लाखल' दङ नाथाय बिसोरो आहम आदिबासि मरान मटक लोगो नाङोबा 1 कौटिनि गोबां हाबनांगौबा बे गमायैनो मोनसे जोंनि थाखाय एप्रिहेन्सन बा थ्रेटआव फैखागोन आरोखि एप्रिहेन्सना जोंना बेहाय दङ दा खोथाया जाहैबाय थांनाय समावहाय इफ आइ एम नट रं 1996 मोन जानांगौ मोनसे अर्डिनेन्स जारि खालामनानैहाय कस राजबंसिफोरनो एसटि होनाय जादोंमोन बेनि उनावहाय जे हालोद फैदोंमोन जोङो बुंनो थाङोबा जोंनि ट्राइबेलफोरनि जि मोनसे खाबु मोननाय साख्रि बाख्रिनिफ्राय बा फरायनाय खाबु इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेज बा गोजौ थाखोनि जे मोनसे बादायथि आनजाद होनायनि जि खाबुफोर बा जोङो साख्रि जों ट्राइबेलनि नामाव जों खथा बावहाय जों मोनो बेफोर गासैबो सेजाजोबनाय जादोंमोन आरो इभेन माजुलियावबो सासे कस राजबंसिया एसटि मोननाय उनावहाय बै बिसायख'थि गेलेनानै देरहालांनायाबो मोनसे बिदिन्थि जानानै दङ बेफोर जोंखौ गिहोयो बा जिंगासियो आरो बे गिनोबो गोनां बाथ्रा दा बेखायनो थाखानाय एसटिफ्रा बुंनो थाङोबा आहम हारि जाय हारिया आसामखौ बेसेबांबा बोसोरबो
रायजो खुंदोंमोन आरो बिस्रा राजा दंमोन आरो बिस्रा माने गोजौ थाखोआव गोबां माने बिथांमोननि खुंथायगिरिफोर दंसै, बिबानगिरिफोर दंसै, गिदिर गिदिर बिउर'क्रेट्सफोर दंसै। दा बिसोरजों जों फेर फाथिनो हानाय नङा आरोखि। जायनि जाहोनाव बे एसटि मोनद' माने जन'गोष्ठिया एसटि मोननांगौ बा मोनद' हारिया एसटि मोननांगौ बे दाबिनि फारसे बयबो सांग्रां जादों आरो बाथ्राफोरखौ बुंलायदों। आं सानदों बेनि माबा मोनसे मोजां सलुसनखौ सोरखाराबो लाबोगोन मोनसे फोथायनाय थाबाय। मानोना बेयो मोनसे जेथो गोनां मोनसे जेंनाखौ होननांगोन आरो सिगाङाव जेरावहाय जोंखौथ' मुगैयोसोमोन बुंनो थाङोबा एसटि होननानै गावसोरबो गोजौआव थांबाय होननानैहाय हेव खालामबोनाय बा जोंखौ नासयबोनाय बेफोरखौथ' मोनबोनाय जोङो मिथियो। नाथाय दिनैहाय एसटि मोननो मानो एसेबां आंग्रिखांदों बा लुबैदों बै हारिया बाहाय बेखौसो जोङो एसे बिजिरनानै नायनो गोनां। आंनि नुहुरनायावथ' ओरैनो सरासनस्रायै बिथांमोनाबो बुङो जे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानाय नङा खालामा होननानैबो बुङो। नाथाय सिङाव माबा मोनसे थागोन नामा बेखौ एसे बयहाबो साननानै बिजिरनानै नायनो गोनां दं आं सानो आरोखि। नङाबा माने एसेबां बाब्राबदों फालाय एसटि जानो थाखाय। सोरबायाथ' बुंदों, गोरों गोराफ्रा बिजिरनानै बुंदों जे जोंनि थाखानाय मोनथायफोरखौनो सेख'नानै लानो थाखाय आरो जाय एसटिफ्रा दिनै दङ बिसोरखौ खैफोदाव खोलैनो थाखायसो बेनि थाखाय नाजादों होननानै माखासे मानसिफ्रा बुंनो नाजायो। बे बाथ्राया बेसेबां सैथो दं बेखौ बिजिरनानै नायनांगोन आं सानो आरोखि। आरो गमामायैनो बिनि गुबै बाथ्राया माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो थाखाय थांखि थानो हागौ आरो नोजोर थानो हागौ, बिथांखि लानो साननो हागौ। नाथाय पलिटिकेल पावारखौबो जों आखायाव लानो हायाबा मावनो हानांगौआबो गोब्राब आरोखि। बेबो सैथो बाथ्रा। नाथाय बिब्दि होननानै दिनैनि समा जोंना हारि दानायनि सममोन। हारिखौ जों दैखांनोनो हायाखै, मोजाङै जों गायसननोनो हायाखै। बड'फानि जों गोबां बाथ्रा बुङो, बड'फानि नाम लायो जों, गेरेमसा हारिनाय बाथ्रा जोङो गोबाङानो सावरायलायो। नाथायबा गुबै ओंथियाव जोङो बेखौ मावफुंनो थांनायाव दिनै खौसे जानो हायाखै। बे जोंखौ जिंगा सिहोयो। बे अलखदाव जों दा दङ, खौसेथिनि आंखाल भुगिनानै दङ, बे सैथो बाथ्रा। दा ओंखायनो आं नैबेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो नाजानाया जोंना थानांगोन, बे सैथो बाथ्रा। नाजानायखौ जों बाङाइ खालामनो हाया, बे सैथो बाथ्रा। नाजालांबाय थानांगोन आरो जोंनि गेजेराव बहा दाय दस जाबोदों, गोरोन्थिया बहा जाबोदों बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा बोरै हालायलायो जोङो रेक्टिफाइ खालामनानै बा रिथिंकिं खालामनानै सेल्फ क्रिटिसिजम खालामलायनानै बेखौ स्रा खालामनानै लानांगौ। आं मोनसे बाथ्रा खावलायनो लुबैयो दिनैनि खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय, जे जोंनि मानसिफ्राबो जोंना समाजावबो जों नुबाय जोंनि दैदेनगिरिफोर जों गमामायैनो गोरबो गोथौ गोसोजों मोजां मोनना मान होनो जे नांगौमोन बे फारसे जोङो दिनै नुनो नागिरा। आरो जोंनि सावरायनायफ्रा मा होनो बेखौ आब्रुथि गैयै बायदि गाज्रि मोनसे जे वार्डिंफोर बाहायनानै, सोदोबफोर बाहायनानै जोङो रायो, बुङो, सोंखारियो, बेफोर थिग नङा। आं बुंनो लुबैनाया जाहैबाय बाथ्राया नैबे जे जोङो रायनानैथ' खौसे बोरै खालामनो? रायनानैथ' नोङो मानसिखौ नाथ्रोदहरनायसो जायो। ओंखायनो खौसे खालामनांगौबा फेस टु फेस लोगो हमलायनानै रायलायनानै बाथ्राफोरखौ जों रोखाबो जानांगोन। नाथाय जोङो बायजोआव थालायनानै, गोजानाव थालायनानै मालायनि दाय दसखौ जों बांद्राय नुहुरो आरो जों सोंखारियो। बिदियाव गाज्रिसिनसो जानो नागिरनायबो नुयो मालाबा मालाबा। ओंखायनो आंनि खावलायनो लुबैनाया बे जे जोङो गुबै सैथोआ सिङाव माबा बेखौ मोजाङै मोनथिग्रोआलासिनो सोरबा दैदेनगिरिखौ दिनैनि मावनाय खामानि बबेबा मोनसे मोननै गोरोन्थिनि थाखायनो जोङो फोथाय खेबस' जोलैनि हांगार होननानै जाय खोथाफोरखौ बुंबोदों बा बुङो, बेफोरो माने एसे साननानै नायोबा मोजां जायो। आरो बिब्दिजों जों खौसे खालामनो हानाय नङा। रायनानैथ' जों खौसे खालामनो हाया, आंहा फोथायनाय दं। माने जों खौसे जानो बाथ्रा बुङै बुङै आरो गावस्राफिननायनि अनगायै बे जेबो जानाय नङा। आं बिदि मोनो आरोखि। मानोना खौसे जानांगौबा जोङो रायलायनांगौ। आंथ' बुंनो लुबैयो सोरबाया गुबै सैथोखौ मिथिबा माखासे बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंहरनायाव जेंना गैया नङा दङ। हारिनि बाथ्रा जोंहा दङ बेवहाय। ओंखायनो सोरबाया माबा मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैयोबा फैनानै रायलायफै। फैनानै रायलायफैयालासिनो खौरां बिजोङाव सोंखारिनाया बारा बे गनायथाव जानाय बायदि आं मोना। ओंखायनो आं खावलायनो लुबैयो जों मा मावदों, बबाव गोरोन्थि जाबोदों, मा गोरोन्थि नुदों, बेखौ
मोगा मोगि जाना सोंफैयोबा जोंबोथ' फोरमायनो हायो नाथायबा बाहेरायाव थानानै गोरोन्थि नुहुरनानै खौरां बिजोङाव रायनाय बिदिजों बोरैहाय जागोन बे आरो जों जेराव खौसेनि बाथ्रा बुङो दिनै खौसे गैयिनि थाखायनो जोङो नासयजाबोबाय नासयजादों जेरावहाय जोङो आरो दिनैनि जि मोनसे थासारि फैदों बुंनो थाङोबा बर'आथ' नर्थ इस्टनियावहाय सा सानजा भारताव ट्राइबेल हारिनि बयनिख्रुइबो अनजिमा बांसिन थानाय हारिखा आरो जोङो खौसे जायोबा जोङो सोलायहोनो हाथारो जोङो सरखारखौनो सोलायहोनोबो हायो जोंनि गोसो बायदिबो लाबोनो हायो नाथाय जों ज' गैया बिसायख'थि फैबानो जोङो आरो गावस्रा गावस्रि जालायगोन दा बे आरो आङो दिनै सोरखाराव दंबाबो आङो हारिनि सार्थनि थाखाय नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैगोन जे गिबियाव गावनि हारि आङो बुंनो थाङोबा पार्टिया उननिसो बाथ्रा हारिया थांनानै थानांगोन आरो हारिया थांनानै थायोबासो हारिया गोजोर जाबासो नों हारिखौ लानानै राजखान्थि गेलेनाय जागोन ना नोंथ' मालायखौ लानानै बोरै राजखान्थि गेलेनो हाया गावनिखौनो नों थिग खालामनो हायाबा गावनानो थिग नङाबा गावनानो खैफोदाव दङबा नों इयुनाव बोरैहाय मा खालामहैगोन मा मावहैगोन बे मोनसे गिदिर सोंनाय आरोखि ओंखायनो आंनि बुंनो लुबैनाया जे जोङो गावनिखौ रैखा खालामना लाग्रोनांगौ थिग खालामना लानांगौ आरो जोङो हानायसेबां मोनफ्रोमबो माहारि आफादफोरजों रायज्लायनानै बोरै जोङो ज' जानो हायो बेनि फारसे खामानि मावलांनांगोन बेखौ आंहा फोथायनाय दङ आरो बेबायदियै जों थांनो हायोबासो जोंनि इयुननि जाफुंनाया मोगथों जाहैगोन बेखौबो जों नुहुरदों नङाबा हारिया जि अलखदाव दं बे अलखदनिफ्राय बारग'नानै जोङो गसंथानांगौआ आरो इयुननि थाखाय माबा मोनसे जों जे हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरदों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै गायसननो नागिरनाय जोरसार खालामनो नागिरनाय जोंनि राव हारिमु थुनलाइयाव दावगाहोनायनि एसे खामानि मावनो नागिरनाय बेफोर गासैबो आद्रिबोल' जालांनो हागौ ओंखायनो बयबो सहायलायनानै गोसो हमथालायनानै बाथ्रा दान्थे बिदान्थे नांगौ नाथाय जोङो क्रिटिसिजम खालामनानै नेगेटिभ क्रिटिसिजम खालामनो दोननो जोबनायाव जोंनि क्रिटिसिजमा पजिटिभ जोङो आउटलुकजों बा पजिटिभ मोनसे माबायाव जों लांनो हायोबा बे जोबोद मोजांनि बाथ्रा आरो बे दिगखौनो जों नायनानै क्रिटिसिजमखौ सानजानि सिमेन्ट सापरियाव बोसोरसालिया जथुमा जोंनि बे मिरु खौसेखौ सुबुं होननानै थांगासिनो दं बेयाव जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रिया बाहागो माबा मोनसे मोजां रादाब मोननायनि मिजिं दं फैगौ 2022 मायथाइ जानुवारि दाननि 30, 31 आरो 1 फेब्रुवारि सानथामनि हाबाफारिजों खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि बे सतिश बसुमतारीनि गेजेरारि आरो गोजौसिन फरायसालि गेलेग्रा फोथारावहाय सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो थांखि लानाय बे रोखा जाबाय आरो मैया 7 अक्ट'मोन बानजाय आफादनि मावख'खौबो मैया बेखेवबाय मानगोनां ललित चन्द्र बर' सारनि दारैहाय दाथ' जथुम्माया गमामायैनो बेवहाय गाजा गोमजायै खुंनायनि जि लाहार फाहार बेयो दिनैनिफ्राय एसे जागायबायानो नुबाय जोङो दा बावहाय आसामनि गिबि मन्थ्रिनि अनगायैबो गिबि मन्थ्रियाथ' फैगोननि बाथ्रा होगोन मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वदेबरै बिथाङाबो सफैगोन आरो बिटिसिनि चिफ दानि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेवहाय फैगोन लोगोसे आसामनि माखासे मन्थ्रिफोर जे डक्टर रनस पेगु मानगोनां बिथाङा सफैगोन बेवहाय आरो लोगोसे जोंनि अट'नमास काउन्सिलफोर थाबाय जे मिसन अट'नमास काउन्सिल देवरि अट'नमास काउन्सिल सनाल अट'नमास काउन्सिल बेफोरनि दैदेनगिरि बा चिफ बिथांमोनहा बाहागो लाफैगोन निस्सय जोङो हांख्रायनो नागिरदों बेनि अनगायैबो सावरायनायाव आंबो जेराव दङ नैबे रोखा बायह्रानि आलासिफोरबो सफैगोन बेवहाय जेरै नेपाल हादोरनि मानसि सफैगोन बांलादेशनि सफैगोन आरो गुबुन रायजो स्टेट बेनिफ्रायबो आलासिफोर सफैगोन थान्दैफोर सफैगोन जेरै वेस्ट बेंगल आरो त्रिपुरा लोगोसे नागालेण्ड मेघालय अरुणाचल बेफोर रायजोनिफ्रायबो जोंनाव बेवहाय थान्दैफोर सफैगोन दा ओंखायनो जोंना मोनसे गोख्रों बानजाय आफादबो दानाय जाखाबाय जेरावहाय गाजा गोमजायै मोजाङै जाफुंगोनखौ जों मिजिंथिदों आरो मिजिङा जोंना बेवहाय नैबे दङ सिगाङाव मानोना 2022 मायथाइनि आसाम एसेम्बलिनि बिसायख'थि दङ
दा बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै जोंहाबो रायजो राजानो रादाब होनांगौ आरो बावहाय आसामनि बिटिसि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो गोबांसिन बर' सुबुंफोरनि बाथ्रा थाबाय बावहाय आरो गं 22 जिल्ला बिटिसि बायजोआव धुबुरीनिफ्राय जागायनानै तिनसुकिया सौदियासिम आरो बराक सेरफांनि जोंनि रियां आरो ब्रु बिदा फंबायफोर बावहाय बाहागो लागोन मैखोमैनो बाहागो लागोन दा बेवहाय जोङो फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होनानै जों जेराव रायजो राजानो बाथ्रा होनांगोन बा रादाब होनांगोन दा रादाबखौ होनांगौबा जोङो बेखौनो सानदों मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांनि खुगानिफ्राय मोनसे पजिटिभ मेसेज रायजो राजानिफ्राय थांगोन बेखौबो सानदों आरो जोङो बिनि सिगाङावनो जोंनि जथुम्मानि सिगाङावनो जोंनि आद्रा थानाय माखासे जाय गामिफोरखौ फोसावाखै बेखौ फोसावनायनि माने जोबनायखौ जों लुबैदों फोसावहोनो जों लुबैदों आरो राभा हासङाव थानाय बर'फोरनि जेंना जेरैहाय गवालपारा आरो साउथ कामरुपनि दहाय एसे बुंबाय आङो आरो बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिटिआरआव हाबै जि गामिफोर दङ खोलाहा थानाय गामिफोर बेनि सुस्रांनाय जोबनायखौ जों लुबैदों जोंनि जथुम्मानि सिगां जों बेखौ हास्थायदों आरो जोंना रां बावजाया जोबोद बाङायथार रां बावजा बारायनायनि बाथ्राखौबो जोंनि जथुम्मायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मायाव मानगोनां गिबि मन्थ्रिया इयुनाव बारायनांगौनि बाथ्रा बांहोनांगौनि बाथ्राखौ फोरमायलांगोनखौ जों सानदों आरो मोनसेया जाहैबाय जों सानदों जोंना बियाब दानाया बियाबा जोङो दा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि आयेन बायदियै एक्ट बायदियै जोंनाव मोन 36 बियाब जोंहा दङ नाथाय मोन 36 बियाबा जों थोजासे जानाय नङा ओंखायनो जों गिबि मन्थ्रि बिथांखौ बुंखांबायमोन जे जोंनो 40 बियाब नांगोन बिथाङाबो गनायदोंमोन दा बेखौ मोगथां महर होनायनि खामानि मावलायनांगौ आरो जों सानदों बेयो जाफुंहैगोन बेखौ मिथिबाय आरो मोनसेया जाबाय सोलोंथाइनि जे जेंनाफोर दङ ओरैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मरनजन बसुमतारिया मैयाबो गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गेजेर जनाय दख'रा तुरा बर' आइजो अनसाय आफादनि जि मोनसे जथुम्मानि गेवलां मेलमोन मैया बेवहाय बाहागो लाहैनायाव आंबो लाहैदोंमोन बिथाङाबो लाहैदोंमोन बिथाङा खौरांगिरिफोरजों जे रादाबखौ रायलायदों आंनि मिथिनायाव बिथाङा सोलोंथाइनि जेंनानि बागै फोरमायदों दा आं नैबेखौ बुंनो लुबैगोन जे जोंहा फोरोंगिरिनि जेंना जे फोरोंगिरि मोननांगौ आरो स्कुलखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौआ प्राइभेट बा भेटेरिनेरि स्कुल दङ बेफोरनि जेंनाफोरखौबो जोंनि जथुम्मानि सिगाङावनो जों रायलायनानै माखासे दिगाव जोङो रोखा खालामनानै लानो हागोन नामा बेखौ जों मिजिंथिदों दा बेखौबो जों नारसिननानै खामानि मावनायनि मिजिं जोंहा थाबाय दा बेफोर गासिबो दिगखौ नायनानै मोजां जानांगौखौ जों सानदों आरो मोजां रादाबखौ रायजो राजाया मोनगोन बेखौबो जों सानदों नङाबाथ' जोंहाथ' बिसायख'थियाव रायजो राजाखौ बुंनांगौआ बा रायजो राजाखौ भट होनो बुंहैनांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जागोन दा बे बाथ्रा आरोखि दा ओंखायनो जों नाजादों जायखिया सरकारखौ बा जोंनि गिबि मन्थ्रि मानगोनां बिथां आरो लोगोसे डक्टर अनस पेगु बिथां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्सनि बिथांमोनखौ जों नारसिनबाय थादों बा बुंबाय थादों दा जोबनाय फारसे आं मोनसे बाथ्रा एसे बुंफानो लुबैयो दिनै जे जोङो जि जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदों गुबैयैहाय बर'फोरनि इयुनखौ लानानै गोबाङानो जिंगासिदों आरो बर'नि गेजेराव दिनैहाय पावार पलिटिक्सआ एन्ट्रि जानाय लोगो लोगो बुंनो थाङोबा बावहाय डिभिजन फैबाय डिफारेन्स अफ अपिनियन फैबाय गोरोबलायनायनि बाथ्रा बुङोब्लाबो खौसेथिनि बाथ्रा बुङोब्लाबो बियो मोगथां महर मोननो नागिरला जोङो गावबा गाव इग'निबो बाथ्रा थाबाय सोरनावबा सोरनावबा आरो जोङो जयै दहायसो आं एसे बुंदोंमोन जोङो बर' एस ए हल आंनि साननायाव जोङो इनक्लुसिभलि आरो कालेक्टिभलि जोङो खामानि मावलायनो हायोबा बेयो मोजां जायोमोन बा आरो बेनो जों जिंगासिनो गोनां जानाया जे दिनैनि समाव सैथो खोथा बे बुंनांगोन सिमान लानांगोन जोङो जे बर' एस ए हल जोङो डिभाइडेड दा जों खौसेथिनि आंखालाव भुगिनांनानै दङ दा जों खौसे खालामनो सानोब्लाबो बावहाय गोब्राब जानायखौ जों नुबाय थादों नाजानाया थादों नाजानांगोनबो बुंलांनांगोनबो माब्ला मा जाहैयो बे आलादा बाथ्रा खिन्थु खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंनाय बा नाजानानै ज' खालामनो नागिरनाय बेबो थानांगोन आं दा नैबे बाथ्राखौ गोबांजों आङो खोनादों आंजों रायलायनायफ्राव बुङो माखासे मानसिफोर जे जोङो थांनाय सम बा दिनैनि समाव जों मा खामानि मावदों
बेनि सायावबो दिपेन्ड जायो, सोनारो खौसेथिखौ लाबोनांगौआ। आरो सोर दैदेनगिरिया माबायदि पलिसि लानानै बा मेकानिजम खालामनानैहाय थिग खालामनानै खामानि मावदों, बेनि सायावबो सोनारगोन। दा सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे जोंनि गेजेराव थानानै खामानि मावग्रा मानसि गैला, गासिबो गावबा गाव साइड लानानै खामानि मावो। जोंनि माहारि आफादफोरनि बाथ्राखौ सोरबा सोरबा दायदस होदों, जायनि जाहोनाव दिनै फोथायलायनो हाया जादों। बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। माने गेजेराव थानानै गमामायैनो खामानि मावग्रा मानसि जोंनाव दा गैया। गेजेराव थानानै गासिबो गावबा गाव माने साइड लानाय होनो बिदिखौ, साइड लानाय बायदि खामानि मावनायखौ नुबोबाय होननानै गोबाङा बुंदों आरोखि। बिनि जाहोनावनो दिनै फोथायलायनो हायानि बाथ्रा बुंनो नागिरदों। माने मोनसे दोला मोनसे दोलोखौ फोथायनो हाला, बबेबा हान्जायाव फोथायनो हाला। बेबायदि मोनसे थासारिया फैबाय होनदों बर' गेजेराव। दा ओंखायनो गेजेराव थानानै खामानि मावग्रा मोजां दैदेनगिरिफोर मोनोबा, खौसे खालामहैनो बा ओरैनिखौबो बुंनो हानाय, हरैनिखौबो बुंनो हानाय, बयखौबो बुंनो हानाय बेबायदि मानसि दैदेनगिरि नांसिगौमोन बे समाव। मानसिफ्रा सोरबा सोरबा बुङो आरोखि, गोरों गोराफ्राबो। दा बेबायदि गैयिनि थाखाय जेंनायाव मोगा मोगि जानांदों, जोङो हाख'वाखै बेखौ बुंनो